अलखद समाव बर'नि मोननै राजखान्थि हान्जाखौ एबसुआ खौसे जानांगौ होननायखौ बरायो इमानुएल मोसाहारिया। गोदोथ' एबसु साइखौ सोबाय लायोमोन नङा बेनिखायनो दिनै बे अलखद समावहाय जियानो जाया होमब्ला एबसुआ दावगाना फैदों बेनिखायनो जाहा एबसुनि आफादगिरि बिथाङा जे बुंदों आं बेखौ वेलकाम खालामदों आरो थारैनो नाजानांगौ। फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिपिएफ हान्जानि गेजेराव गोरोबलायनायखौ हास्थायदों तामुलपुर बियाबनि बारगु एमएलए एबा मिरु बिपिएफनि लोगो आफादगिरि इमानुएल मोसाहारिया। मिरु एबसुनि आफादगिरि दीपेन बर'आ इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गोरोबलायनो खावलायनायखौ बरायनानै बारगु एमएलए इमानुएल मोसाहारि बिथाङा बुंथियोदि हारिनि बे अलखद समाव बर'नि मोननै राजखान्थि इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोनि गेजेराव गोरोबलायनायनि सम फैबाय। जोङो ज' जानायनि मोनसे खौसेथि जानायनि मोनसे लामाखौ जों नागिरदों आरो बे हिसाबै जोङो फार्स्ट मोनसे ग्राउन्ड वार्क प्रिपारेसन खालामबाय। थांनाय 13 तारिख आगष्ट सिलिगुरियाव जों रायज्लायदों आरो बेयाव बिसेस जोङो खुनु बिषयखौ रायज्लायाखै जे जों रायज्लायनायखौ कन्टिनिउ खालामबाय थागोन आरो जों मोनसे फर्मुला बहनगोन जि फर्मुलानि गेजेरजों गोरोबथाया फैयो। बियो समनि थिन्नाय आरो बर' रायजो राजाफोरनि थिन्नाय मिरु एबसुनि आफादगिरि दीपेन बर'नि खौसेथि जानो खावलायनाया थारैनो बरायथाव। पलिटिकेल पार्टियाव दङ जायफोरा जातीय धारा जातीय आन्दलन आरो सोमावसारनायनि मोनसे सेप्टारजों फैनाय बिथांमोननि दैदेनगिरिमोन बे जोंनि लिडार्सफोरनियाव बा बे दैदेनगिरि बे कान्डारिफोरनियाव जि मोनसे दायित्व आरो रेसपन्सिबिलिटि दङ जिखि दलाव थाया मानो बे व्यक्तिफोरखौ बे सुबुंफोरखौ बे दैदेनगिरिफोरखौ मोनसे इउनाइटेड सिन्था इउनाइटेड एफर्टनि गेजेरजों पिस गायसननाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो जौगानाय बे मोनथाम एजेन्डाखौ लानानै आवगायनांगौ। थांनाय बिटिसि बिसायख'थिनि समावबो बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जानि गेजेराव गोरोबलायनायनि सावरायनाय जादोंमोन। माने बिटिसिनि सिनियर सासे मानसिनि थाखायनो बे गोरोबथाया जायाखै मोननै हान्जानि गेजेराव जानांगौ। थांनाय बारावबो मुख्यमन्त्रियानो गावनो स्वयं बुंदोंमोन जे बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैजों ज' जानानै फै बिटिसिआव जों बिजेपिआ गेलेया होननानै 2019आव आरो बे हिसाबै आं दायित्व होदों आरो इउनडिनारबो दायित्व होदों आरो बे हिसाबै जोङो बिपिएफ आरो इउपिपिएलआ खेबबासिम रायज्लायदों दिल्लीयाव रायज्लायदों गुवाहाटीयाव रायज्लायदों गवायाव रायज्लायदों बे जोबनायावहाय बे जिथु इस्युआ डिरेल जाहैबाय आरो सेब्रेटाइज खालामजानाय बायदि जाहैबाय। माखासे जाहोननि थाखाय बे जाफुङाखैसै बे बाराव गोरोबलायनाया गोनांथि दं होनना बारगु एमएलए इमानुएल मोसाहारिया बुंथियो। बिजेपि एबा नेशनेल दोलोआव थानानै बिटिसि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हानाया गोब्राब मानोना नेशनेल दोलोआव बेवहाय जेबो इस्युनि बाथ्राफोरखौ बुंनो हाया बिसोर हाइकमान्डनि बाथ्राजों सोलिनो नांगौ जायो जाहोनाव बुंनो हानाय जेबो थासारि गैया होनना दाजाबदेरो इमानुएल मोसाहारिया। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा गेजेराव थानानै राजखान्थि दोलोनि गोरोन्थि मावनायफोरखौ बुंनो हानाय जानांगौ। जुदि बिपिएफ एबा इउपिपिएल हान्जाया गोरोन्थि खामानि मावदोंबा बेखौ थोंजों सोंखारिनो हानांगौ होनना बुंथिबावो आरो जायगायारि दोलोनि गेजेराव खौसेथि जानायनि खामानिखौ मावनांगौ होनना दाजाबदेरो इमानुएल मोसाहारिया। जोङो ज' जानायनि मोनसे खौसेथि जानायनि मोनसे लामाखौ जों नागिरदों आरो बे हिसाबै जोङो फार्स्ट मोनसे ग्राउन्ड वार्क प्रिपारेसन खालामबाय। थांनाय 13 तारिख आगष्ट सिलिगुरियाव जों रायज्लायदों आरो बेयाव बिसेस जोङो खुनु बिषयखौ रायज्लायाखै जे जों रायज्लायनायखौ कन्टिनिउ खालामबाय थागोन आरो जों मोनसे फर्मुला बहनगोन जि फर्मुलानि गेजेरजों गोरोबथाया फैयो खारन बिनि फार्स्ट एटेम्प नङा आरो अलमस्ट फाइनालाइज जाखाबायमोन खेबनै सिगांनिया जोंनि सासे रेसपन्सिबल माने बिटिसिनि सिनियर सासे मानसिनि थाखायनो बे गोरोबथाया जायाखै आरो मोननै हान्जानि गेजेराव जानांगौ। थांनाय बारावबो मुख्यमन्त्रियानो गावनो स्वयं बुंदोंमोन जे बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैजों ज' जानानै फै बिटिसिआव जों बिजेपिआ गेलेया होननानै 2019आव बुंदोंमोन
आरो बे हिसाबै आंखौनो दायित्व होदोंमोन आरो रिहन दैमारिखौ दायित्व होदोंमोन आरो बे हिसाबै जोङो BPF आरो UPPL आ खेबबासिम रायलायदों दिल्लीयाव रायलायदों गुवाहाटीयाव रायलायदों गवायाव रायलायदों बे जोबनायावहाय माने बे जितु इसुआ डिरेल जाहैबाय आरो सेपारेटाइज खालामनो जानाय बायदि जाहैबाय आरो बेनिखायनो जों नाजाबादों जों मेङाखै नैबे थार्ड एटेम्प जों बिदा फंबाय मिलायनायाव एखमबा जों गुबुननिफ्राय रावनिबो पारमिसन लानांगौबो गैया गिनांगौबो गैया आरो बे मोजांनि थाखाय जाहैगोन आरो रावबो खुनु मोनसे मानि थाखाय हानिकारक जानाय नङा जों बेखौ सानदों आरो बेनिखायनो बे गोरोबथाया गोनांथार आरो बे रायजो राजाया दिनै बेखौनो लुबैदों समा बेखौनो थोनदों आथिखालनि थासारिखौ नायोब्ला ज' जानांगौ नङाबा पलिटिक्सआलाय माथो मोनसेखौ बोखोगोन मोनसेखौ खोख्लैगोन एखे सिटुवेसनाव थांगोन दिनै जुदि UPPजों बिजाबफोरा गैला होननानै बुंबाय BJPजों गैलामोना बिथांमोनाबो नै सम सफैनाय जेरै कंग्रेसजों नाजागोन एखेयानो जाहैगोन बेनो रिपिट जाबाय थागोन फारसेजों डिभिजना जोंनि गेजेराव थाबाय थागोन दा डिभिजन थानायखाय दिनै काउन्सिला इसेबां खस्थ' खालामनानै इसेबां माने थिनथिनायनि गेजेरजों 40टा डिपार्टमेन्ट इन्टारेस्टेड डिपार्टमेन्ट गुबुनखौ बाद हो थार्ड एन्ड फर्थ साख्रि होनो हानाय केपासिटि दंमोन दा मा जाखो दा 16टा डिपार्टमेन्टखौ नै सालायनो हायाखै थांफिनजोब्बाय दिनैथ' BTCआ बुंनो थाङोबा नन एक्जिस्टेन्ट बादि जानानै दङ आरो सह बादिसो जानानै दङ आरो जितु पावार्स एन्ड फांसन्स दंमोन बेफोर गासैबो गैला होनना बुंजायो सिगांथ' मिनिमाम मोनसे जोंहा फान्डिंनि खेथ्रआवबो 12.18 दंमोन पपुलेसन बेसिसाव आरो टटेल एल'केसननिफ्राय 12.18खौ जोङो BTCआव मोनलाङोमोन दिनैथ' बिदि जेबो फर्मुला गैया फारसेथिं जे मालाबा नांगौबा BTC एकर्डनि खोथा बुङो आरो BTC एकर्डखौ एप्लाइ खालामो नाङाब्ला जेनेबा BTR एकर्डनि खोथाखौ बुङो आरो BTR एकर्डआव मा दं बेथ' मोनसे कनस्टिटिउसननि मोनसे सेफगार्डबो जेबो गैया बेनिखायनो बे एकर्डआथ' सिम्पलि जास्ट मोनसे आन्डारस्टेन्डिं आरो बुजाफोरा बेनिखायनो दिनै बुजिनाया बयखौबो बुजिखाबाय जों हाजार जों फोलाया मानो खोथा बुङा मानो दिनै BTC एकर्डआ स्क्रेप जायाखै आरो बे एकर्डनि मथे जोंहा माखासे रेभिनिउ शेयारनि खोथाफोर BJPआवनो 3 बोसोर दङ BJPआबो नों जेबो इस्यु रेज खालामनो हाया नों बुंनोबो हाया बेवहाय बेयाव जाहैबाय नोङो प्रस्ताब लाखायो बे प्रस्ताबखौ समर्थन होनो थाखाय प्रस्ताबा सेन्ट्रेलनिफ्राय फैखागोन सेन्ट्रेल बडिनिफ्राय स्टेटआव आरो डिस्ट्रिक्टआव एखे थारिखआवनो डिस्ट्रिक्टआव मिटिंफ्रा जाजोबो जि प्रस्ताब लादों बेखौहाय कर्टआ माने मसन बुंनो थाखाय सानै मानसिखौ बासिगोन नोङो बे लिमिट बे सिमानि गेजेरावल' नोङो बुंनो हागोन नोंहा दै लोमदोंनो बहाबा ओरैबायदिखौ रायलायनांगौ बे गभर्नमेन्टनि बिसय होननानै बुंगोन आरो बे जोंनि 3 इयार्सनि आंनि एक्सपिरियेन्स आरो आं 3 बोसोराव बुंफिननो मोनाखै स्टेट एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै बे बुंग्राया सार्टेन मानसि थाखायो जे बिसोरल' बे बुंबाय थागोन आरो बाद बाखिया आखाइ खबबाय थानांगौ आरो नेसनेल इस्यु नोंसोर नुबाय दिनै पार्लियामेन्टआवहाय सोर साबसेया बुंनो मोनदों बे नङा जे BJPनिफ्राय बुंनो हायै मानसि दं बुंनो हायै मानसि गैया नङा खिन्थु बिसोर बुंनो हाया रुलिंआव दङ आरो BJPनिथ' मालाय बोरै बुंनो दा अपजिसन थानायखायसो जोंहा माबाया मोजाङै बुंनो हाबाय गगैया आरो मोजां दा गगै बुङामोनबाथ' आसामनि बिसय रेज खालामग्रा रावबोआनो गैलामोन बे आरो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर'फ्रा नेसनेल पार्टि खालामबोखायाखै तामुलपुराव कंग्रेसनिफ्राय देरहानाय रेकर्ड गैया देरहाना थांनानै कंग्रेसआव हाबहैनायसो रेकर्ड दं आरो BJPनि प्रथम रायजो सभानिखौथ' बै समाव जेब्ला आल'सना सालायबाय थायो BLTआ बे समावनो फार्स्टआव BTCनिफ्राय जोंनिफ्राय सापर्ट होनानै सासे माबाबो देरहाहरदोंमोन BJPनि रायजो सभानि मेम्बार आरो बेनिखायनो नेसनेल पार्टिया नों आं सोरबा फिसा फिसा साब नेसनेल माने कनसार्न नङा बिसोरना एस ए हल इण्डिया हिसाबै नायगोन आरो फरेन पलिसिनि नायगोन नेसनेल माबानि नायगोन नोंनि बर' थैनाय थांनायजों खोथा गैया दिनै आसामाव एसामिस जाथि थांनाय थैनाय बर' राभा थांनाय थैनाय खोथा गैया दिनै हिन्दु हिसाबै बुंदों आरो बे समनि लुबैनाय आरो बेल' नङा बे जाहैबाय थार्ड एटेम्प सिगां रबिराम ब्रह्म दैदेननायावहाय फार्स्ट एटेम्पमोन बियो बेखौबो नस्थ' खालामदों सेकेन्ड एटेम्पआ आं दायित्व लादोंमोन बेखौबो डिरेल खालामना होदों सेपारेटाइज खालामदों बेनिखायनो जों मेङाखै होमब्लाबो जों जुजिबाय थादों आरो आं बेखौनो खावलायदों बे बिषयखौ आल'सना खालामनो थाखाय एबसुबो था UPPLबो था ज' था अबेबा मोनसे फराम थानांगौ सोरबा गेजेराव जथुम होग्रा खालामनो थानांगौ आरो दा सोर लागोन बे बिबानखौ गोदोथ' एबसु साइडखौ सोरबा लायोमोन नङा बेनिखायनो दिनै बे अलखद समावहाय जियानो जाया होमब्लाबो एबसुआ दावबायना फैदों बेनिखायनो
जाहा एबसुनि आफादगिरि बिथाङा जि बुंदों आं बेखौ वेलकाम खालामदों आरो थारैनो नाजानांगौ जास्ट बुंनायजोंल' नङा आरो खामानियासो फिल्डआव जों मा बुङो बेनिखायनो ग्राउन्ड प्रिपारेसन हिसाबै जों गावजों गाव समाल'सनाबो खालामनो नाङा दा UPPL BPF खौ आरो बेखौ ग्राउन्ड वार्कखौ थिग खालामग्रोनांगौ ओमफ्राय नेक्स्ट पर्यायाव बोरै बोरै खालामो थांनाय बारावथ' ओरैबायदि मोजां खालामोन UPPL आ बुंखाबायमोन स्पस्ट जों गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव नांगौबा दरखार जुदि जायोबा UPPL खौ डिजल्भ खालामगोन होननानै बुंखानायसोमोन आरो थांनाय बाराव बिसिखामोन आरो दिनै CMआबो बे खोथाखौनो बुंगोन आरो CMआनो इनिसियेटिभ लादोंमोन थांनाय बाराव जायनि थाखाय लास्टआव जायैखौ CMआ गाज्रि मोननानै जोबनायाव बेबादिनो जाहैबाय रिजाल्टआ बे आरो बिनि सायाव जुदि सोरबाफोर जुदि डिसपिउट्स दंब्ला आङो बिनि उत्तरखौ होगोन आरो बेनिखायनो जों एबसुनि सायावबो जों एसे दुखु मोननाय थादों जों बे एबसु खालामबोनायथ' आरो एबसुआ पलिटिकेल जानांगौ बिसोरो गेजेराव थानांगौ आरो बा जातिनि अलखद समाव बिसोरो गसंथानानै गेजेरावहाय मिलायहोनाय थानो हायो आरो होमब्लाबो आवगायना फैदों जों मोजां मोनदों बेनिखायनो जि जाबाय उननि समाव जाहाथे बे जिनिसखौ मोजाङै मावलाङो